जानो हाला होनला फैदावल' नै बिनुरानो ओरैबायदि बै दख'ना गोजा गाननाया दा मोजां देखायनो आं हेलौ रायजोफोर दायो आं दंफैयो जाहैबाय आमथिखायाव मेन आमथिखायावनो आथिमंगल ना आठमंगल होनो बेखौ जानो फैदों आरो आं गेटनाव सफैबाय बे मेन रड बियो ओरै थांबाय मालिबिथा ओरै थांबाय आमथेखा बाजार बबे आमथेखा ब्रिजआ बेनोसै बेन ओमफ्राय नैबाव दं जाहैबाय आथिमंगलनि साजायनानै दोनदों बाब ओंखाम खुरग्रा हानजा दंलायोमोनलै नै आमथेखा अक्सिगुरि देलायस्रि केटारिं ग्रुप सिङाव हाबलांनोसै आलासि बरायग्राफोर दे औ दासो हारसिंल' सफैबायलै सिङाव देखायलांगासिनो माबायदि साजायदों केटारिं ग्रुपनि मावथिफोर आमथेखा अक्सिगुरिनि नामा देलायस्रि ग्रुप नामा नामाबो बेसे खुरनो मोनजेनखो दिनैसो फार्स्ट बेसेबां खुरफैलायसिदों ओमफ्राय बेखौ आथिमंगल होनो ना आठमंगल होनो आथिमंगल होनो हाबा जाग्राफोरखौ एसे देखायनोसै बिथांमोना केटारिं ग्रुपनि जाहैबाय सिङाव माबायदि साजायदों हिन्जाव गोदान हौवा गोदान थाग्राखौ नायहैनो हिन्जाव गोदान आरो हौवा गोदान जिरायग्रा जाहैबाय नै ओंखाम खुरगासिनो आरो औ गोदान आरो हौवा गोदान दे गोजोन्थों थेंक इउ मा गामियाव हाबा जाहैखो लावरिपारा दे कंग्रेचुलेसन ब्रादार थेंक इउ दे ओंखारबाय जोङो हिन्जाव गोदान आरो हौवा गोदानजों बिदाय लानानै माखासेया जानो हानाय ओंखारबाय नांले लकेल दाउनि फिन अमानि फिन आरो डाबल जाफिनाखै हबाय नै आग्लासो उदैयानो जालांना ओमफ्राय उदैयानो बरथि जाबाय आंना जाला होमब्लाबो गारनो अननानै आं जासाबगासिनो नै रायजोफोर